जों दिनै उर जागा काम खायमाखै खाना 23 दिनै उर जागा को हाबु को ग्रामफायनाय कायसा कतर मास गेदारि बुंनाय ओमफ्राय जोंनि कतर मथानि सुप्रिमो जोंनि बुबाग्रा हाबु बाग्रा उर फायसखानाय बिनि लगे फायसखानाय जोंनि सार बिग्रांखल ते बिनि लगे फायसखानाय जोंनि एम सार कमलकुलाय सार चित्तरंजन सार एम सोहेल ते आलादा বিভিন্ন ডিগনিটরিজ রক ফাইসখানাय ओमफ्राय खाना जों उर जागा प्राय 20 থেকে 25,000 बरक उर जागा ओंनाय ओमफ्राय आंनि बिसि खामारबारि बिसि उर जागा दङ ओमफ्राय आं खाखायो खा गोनां बरक रक बुबाग्राना हामजानाय बा ग्रेटार प्रिटलेन्ड सबाना हामजानाय आखु बुखु रक संनाय रक नरक यान दिगि तिनि उर जागा खाना फायबायदि ओमफ्राय तिनि बेयाव मास गादारिं बरक गोबां केनि रक बुबाग्रानि खानि मेसेज रक खाना फायबायदि होननाय आं नरक आलाय हामबाय रां फैसा के जों 12 तारिख बनरक जत त्रिपुरा रक इभेन नि अल इंडिया नुनुखना ओमफ्राय आप्रबो जों तिनि जानि जा खा गोनां माया नांगै न तिनि जानि जा पकेटनि सुजानाय रक रां खलायनो थांलायो ओमफ्राय आरो पुरा अल त्रिपुरा वाइस के जों जतन थांसबैखा ओमफ्राय जों खाना जेवर जागा मास गेदारिं खायमानिफ्राय जोंनि तेलियामरा पलिटिकल डिस्ट्रिक्ट जेटा कल्याणपुर ओमफ्राय कृष्णपुर ओमफ्राय तेलियामरा तीनटा कन्स्टिट्यूशन बरक आबनो तुई सिनि कायसा मास गेदारिं आरो सिनि तेलियामरा पलिटिकल डिस्ट्रिक्ट हिनिबो आरो तीनटा कन्स्टिट्यूशन तुई संजाक ओमफ्राय आरोनि सुदु आरोनि न तुई न थंगुर जागा मास गेदारिं थिया जों जत तेमन खवाय रक दङ ओमफ्राय सिनि चम्पक नगर दङ तुई रक दङ किसा गाना गाना बरकनि आरोनि ताखौ बुखु सनबो नरबो फायसुबो फायमा फायदि नरनबो जों इनभाइट खालामो उर जागा फायदि ननि सिने मुंखौ किसारिसि ओमफ्राय आंनि बुंमुंखौ अमर जमातिया आं खामारबारि बिसि चियारमेन हामबाय